थारैनो मोनसे देरगाथाव बाथ्रा देग्लाय जोंनि बर'फोरनि गुदि धोरोम गुदि बाथौ धोरोमनि बोसोरसालिया जथुम्मा 10थि खेब जिथु जथुम्मा बे जथुम्माया जोंनि क'क्राझार जिल्लानि आसाम बेंगल बर्डारनि खाथियाव सोनाबहा जोबथारनाय बे थावनियावहाय जेरावनाखि जोंहा संकस गारजासालि माने खेराइसालि दङ बाथौ धोरोमनि बेहायनो नांजाबनाय बे चौधुरी घाटनि फैलाव फोथाराव फैगौ फेब्रुवारि दाननि 2026 सननि 11, 12, 13, 14 सानब्रैनि हाबाफारि लानानै बेवहाय बिराद गिदिर मोनसे गुदि बाथौ धोरोमनि जथुम्मा जानो थांगासिनो दं आरो बे जथुम्माखौ मोजाङै मोजां देरगाथाव रोखोमै साक्सेसफुल रोखोमै खुंनांगौनि थाखाय दाहालागै जोंहा मोनसे गोख्रों आरसि एबा बानजाय आफादजों दानाबो लानो हानाय जाबाय आरो बेवहायनो आंखौ आफादगिरि हिसाबै बे आरसिआव लानाय जादों आरो नेहाथारि हिसाबै जोंनि इएम मृत्युंजय नार्जारी बिथांखौ लानाय जादों जोंनि मावफुं आफादगिरि हिसाबै बाथौ धोरोमनिनो सासे दैदेनगिरि बे ओनसोलनि सासे बयजोंबो मानिजानाय सिनायजानाय आदा जगदीपेन नार्जारी बिथांखौ मावफुं आफादगिरि हिसाबै लानाय जादों आरो बे आफादनिनो दिनै जोङो मावफुं आफादनि अर्थात बानजाय आफादनि प्रथम जोंनि जथुम्मायखौ सावरायमेलखौ जों दिनै बाहाय लादों बे एग्जिकिउटिभ जोंनि बडि बानजाय आफादनि आरो बेवहाय खाफाल गोनां बाथ्रा जोंहा जोंनि मिरु बाथौ आफादनि आफादगिरि नेहाथारि सानैबो बिथांमोनहा बाहागो लादों जोंनि एक्स एमएलए थजेन्द्र नार्जारी बिथाङाबो बाहागो लादों जोंहा आदा सभाराम बसुमतारी बागद इएम बिथाङाबो बाहागो लादों आरो बाथौ धोरोमनि गुबुन गुबुन मिरु आफादनि जिल्ला आफादनि दैदेनगिरिफोरा बाहागो लादों जों गोलाव सम गुवारै सावरायनायनि उनाव बाथौ धोरोमनि बे जथुम्माखौ मोनसे जारिमिनारि जथुम्मा हिसाबै जाफुंसार होनायनि मोनसे थांखिजों आरो लोगोसे बे जायगाखौ जोंनि मोनसे धोरोमनि तीर्थ जायगा हिसाबै रिलिजियास मोनसे टुरिस्ट स्पट हिसाबै डेभेलप खालामनांगौनि थाखाय गुवार लेभेलाव फोसावनो जों मोनसे थांखि लादों आरो बेनि थाखाय बे सभाखौ बे धोरोमनि जथुम्माखौ मोनफ्रोमबो हारि माहारिनि रायजो राजाफ्रा मोनफ्रोमबो धोरोमारि सुबुंफ्रा दैदेनगिरिफ्रा मोनफ्रोमबो हारि माहारिनि आफादफ्रा जाहाथे फैनानै गाजा गोमजायै मदद खालामो बाहागो लाफैयो बेनि थाखाय बिथांमोननि मददखौ जों बोरै मोननो हायो बेनिबो माखासे राहा लामाखौ लानो थाखाय जोंनि आफादाव दिनै गुवारै जों सावरायदों लोगोसे जोंनि माखासे रांखान्थि बिथिं बेखौबो जोङो दिनै सावरायदों जे एफा गिदिर सभाखौ धर्मनि आफाद बे कनफारेन्सखौ खुंनो थाखाय जों बयनिबो रां रुफानि मददनि गोनांथि जागोन आरो बेखौ नोजोर होनानै बोरै बेखौ आइ आफादफोरनिफ्राय जों बुथुमनो हायो मोननो हायो सोर जोंखौ अनसायनो हायो बेबायदि बिथिंखौबो नोजोर होनानै खामानि मावनो थाखाय जों माखासे बिबान जोंनि दैदेनगिरिफोरनो राननानै होनाय जाबाय लोगोसे 14 थारिखखालि जोंहा मोनसे बिराद गिदिर सुबुंगमा जागोन बे धोरोमनिनो जोबथा ओइदिनखालि सानावहाय अपेन सेसन बेखौ होनना बुङो गेवलां मेल जागोन आरो बे गेवलां मेलाव जोङो गाहाय आलासि हिसाबै सोरखौ लाबोगोन आरो बुंथिगिरि हिसाबै सोरखौ लाबोगोन जर'खा आलासि हिसाबै सोरखौ लाबोगोन धोरोम आफादफोरनिफ्राय जों सोरखौ लाबोगोन जोंनि हारि माहारिनि दल संगठनफोरनि नेताफोरखौ सोरखौ लाबोगोन बेखौबो सावरायनायाव जों मोनसे सिद्धान्तआव फैनो हाबाय जे गासैबो जोंनि बर'फोरनि राजखान्थि आफादफोरनि गासैबो दैदेनगिरिफोर रुलिं अपोजिसन साहित्य सभा आबसुनिफ्राय आरम्भ खालामनानै आब्रुथि बा हारिमु आफाद जेसेबां धोरोमारि जोंनि माखासे सुबुंफोर दङ बिथांमोनखौबो लेंहरजोबनानै गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि दल संगठनफोरखौबो जों हांख्रायहरनानै बिथांमोनखौबो बेवहाय बाहागो लाफैनायनि थाखाय जोङो लेंहरनायनि मोनसे थांखि लाबाय आरो गाहाय आलासि हिसाबै जोङो ओइदिनखालि आसामनि मुख्यमन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ जों दा मोननो हाबाय थांनाय 27 तारिखआव आसाम विधान सभानि एसेम्ब्लिनि न'आव बिथांखौ लोगो हमनानै जोंनि आसामनिनो मन्त्रि माने करण बर' आरो आं जों सानैजों बिथांनि अफिसाव हाबनानै गाहाय आलासि हिसाबै बिथांखौ 14 तारिखखालि जोंनि बे सभायाव जोङो निमन्त्रण होनाय जादों आरो बिथाङा ओइदिनखालि गाहाय आलासि हिसाबै बाहागो लानो थाखाय फाइनाल मोनसे माने माबाखौ वार्डखौ बा डिसिसनखौ बिथाङा होबाय आरो बेजों लोगोसे जों आसामनि आयेन आफादनि अर्थात विधान सभानि एसेम्ब्लिनि बुंथिगिरि स्पिकार बिथां
बिश्वजित दैमारिखौबो जों आलासि हिसाबै लाबोगोन आसामनि मन्त्रि इउजि ब्रह्म बिथांखौबो जों लाबोगोन हाग्रामा महिलारि दानि आथिखालनि जोंनि बिटिसिनि मानगोनांसिन बिथांखौबो जोङो ओइदिनखालि अपेन सेसनाव लाबोगोन बारग' माने सिएम बिटिसिनि बिथां प्रमद बर' जोंनि जेसेबां एमएलए फोर दं एमपिफोर दं एमसि एमएलए फोर दं गासैखौबो जों ओइदिनखालिनो अपेन सेसनाव जोङो हांख्रायजोबगोन बिथां बुवालासि महरै जोङो लाबोनो जों नाजागोन बेवहाय जों खुनु बबेबा दल संगठन बबेबा आफाद बबेबा धोरोमारि सुबुं होननानै रावखौबो जोङो माइगा गुदै खालामनो नागिराखै जोंनि हारियाव जेसेबां दङ जेसेबां धोरोमारि दं जेसेबां दैदेनगिरि दं आफाद दल संगठन दं गासैखौबो लाबोजोबनानै ओइदिनखालि इसोरनि खाथियाव बयनोबो जोङो आसनखौ होनो थाखाय जों नाजादों आरो बे बिथांमोनखौ जों इसोर हिसाबैनो ओइदिनखालि जों बरायनो सिबिनो जोङो बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा जोङो थाम थिम खालामदों बेखौनो लानानै जों गुवार लेभेलाव दिनैहाय सावरायनाय जादों आरो आरसि हिसाबै आफादगिरि जानानै आङो हयथ' सानफ्रामबो रेगुलारै खामानि मावनो हायाबो जानो हागौ बे समावहाय आरसिनि फुल प्रेजेन्ट आफादगिरि बायदि जानानै खामानि मावनो सासे जोंहा वार्किं प्रेसिडेन्टनि दरकार जादों आरो बेनिनो जोंहा नैबे आदा जगत दिपेन नार्जारि बिथाङा जोंनि आरसिनि भाइस प्रेसिडेन्टखा आं बिथांखौ फुल प्रेसिडेन्ट हिसाबै वार्किं प्रेसिडेन्टब्लाबो खामानि मावनो थाखाय दिनैनि हाउसआव अथराइज खालामनाय जादों एम्पावारमेन्ट खालामनाय जादों आरो बेबायदिनो जों खामानि मावनांगोन गाबोन जोङो जोंनि बिटिसिनि मानगोनांसिन हाग्रामा महिलारि बिथांखौ माने आरसिजों लोगोसे बाथौ धोरोमनि मिरु आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ लाफाजोबनानै जोङो लोगो हमगोन आरो बे कनफारेन्सनि बागै रायलायगोन बिथांनिफ्राय जोङो मदद बिगोन आरो बेजों लोगोसे चौधुरी घाटआव जे दङ बेहाय मोनसे गिदिर मोनसे मेगा प्रजेक्ट लानानै बेबायदि बे माने माखासे गोबां जोंनि धोरोमजों सोमोन्दो थानाय मन्दिर सन्दिरनिफ्राय आरम्भ खालामनाय गोबां माखासे बाव माने लुनांगौनि मास्टार माबा दङ प्रजेक्ट दङ मास्टार प्लेन दङ बे प्लेनिं बे भिजन मिसनखौ लानानैबो जों मानगोनां हाग्रामा महिला बिथां जोंनि चिफ बिथांजोंबो जोङो रायलायगोन आरो मुख्य मन्थ्रिजोंबो रायलायगोन आरो जोङो जेसे हायो एसे जोंनि बे कनफारेन्सखौ समायना रोखोमै बेसेबांबा गिदिर मोनसे माने जारिमिनारि मोनसे कनफारेन्स हिसाबै जाफुंहोनो थाखाय साखाफारा आरो गोसोनि बोलो लानानै जों आवगायनो थाखाय दिनै जथुम्मायाव सावरायनाय जादों।